राजु नार्जारिया जोंजों समान समान आन्दलन खालामनायाव दंफायो। राजु नार्जारियानो एनएसि निफ्राय अमा मिसनखौ बोरै लाबोदों, बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाया राजुनि अबदान दङ। बिथाङा बिधान सभायावबो थगायबाय, एबारावबो एमपि नि फार्स्ट पेनेलिस्टआव होनानै बिथांखौ खनसेबो थगायबावबाय। राजु बायदि बेक्तिनि थाखाय बिनिख्रुइ दुखु नांथावसिन आरो मा थाबावगोन? जयन्तखौ होनायखौ खोब सारप्राइज। दा बेहायनो आङो मैया दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, मिडियाफोरनि सिगाङाव बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय एबसुनि बोसोनखौ लागौ। বিজেপিৰ নেতৃত্বত, ইউপিপিএলৰ নেতৃত্বত আমাৰ এগ্ৰি পথাৰৰ একো কাম কৰা হোৱা নাই। एसियाव क'क्राझाराव सबसे देरसिन नर्थ इस्टआव टेक्सटाइल इन्डास्ट्रि बानायगोन आरो बे टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बांलादेशजों कानेक्सन जागोन। कंग्रेसनि माने टिकेटखौ मोननो हाबाय, मा फोरमायगोन? गमामायैनो मोनमारबाय, नङा होमबा? आसा खालामोब्ला फिथाइया थायो। जोङो नाजानायखौ सब समाय थाबाय थानांगौ आरो फोथायनाय थानांगौ, ओमफ्राय मावनायनिफ्राय माला फावसायनाङा। आङो एक्सुवेलि फिथाइखौ नायाखैमोन, आङो मावबाय थादों, मावबाय थादों, ओमफ्राय फिथाइया हारसिंनो थाइदों आरो मोनदों, बेखौ मोनजादों। बे मोनसे स्टेजनि डेभेलपमेन्ट। नंगौ, नोंथां सोंनाय बायदि आङो दिनैनि बे बुब्लियाव कंग्रेस हिसाबै जोङो बेबायदि क'क्राझार ओनसोलनिफ्राय केन्डिडेट मोननाया गोबावसैमोन। बेखायनो बयबो रायजो राजाफ्रा आंजों लोगोसे खोब खुसि जादों। जोङो बिपिएफजों एलायन्स जाबाय थानाय समावहाय 17 बोसोर, 20 बोसोरनिबो बारा जोङो बेबायदि जोङो जेबो सुबिदा मोनाखै, एमसिएलए मोनाखै, एमएलए मोनाखै, एमपि खौथ' बादानो हो। दिनैहाय नाजानाय क'क्राझार टिम हिसाबै मेक्सिमाम पारफरमेन्सा दङ। बे हिसाबै दिनैहाय दिल्लीया एपिसिसिया रायजो राजानि लुबैनायखौ खोनासंनो गोनां जादों। बे हिसाबै आङो दिनै केन्डिडेटखौ मोननो हादों। आंहा बाहाय आंहा गोजोननाय दं। Congress family is very happy and BTR Congress Premi lovers are also very happy. We are equally happy and I am happy. UPPL हानजाया जयन्त बसुमतारी एमएलए खौहाय बिजाथि महरै फसंबाय आरो हरै बेरेखा दोलो बिपिएफआ दासिमबो बिजाथिनि मुंखौ फोसावनो हायाखै। बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो? UPPL नि बेलायाव खोब surprise. I am really very sad with the situation with Mr. Raju Narzary. Raju नार्जारिया जोंजों समान समान आन्दलन खालामनायाव दंफायो। बिथाङा प्रमद बर'नि सेक्रेटारि, बिथाङा प्रमद बर'नि पिए, बिथाङा प्रमद बर'नि लाइजाम लिरग्रा, बिथाङा प्रमद बर'नि लेपटप दैबायग्रा, बिथाङा प्रमद बर'नि एनजिअ दैदेननानै प्रमद बर'नो बोरै लाइजाम लिरनांगौ बेखौ फोरोंदों। बिथाङा बे राजु नार्जारियानो एनएसि निफ्राय अमा मिसनखौ बोरै लाबोदों, बे एन्टायार प्रमद बर'नि दिनै देरनाय लावनाया राजुनि अबदान दङ। दा राजु बिथांखौ बिथाङा बिधान सभायावबो थगायबाय, एबारावबो एमपि नि फार्स्ट पेनेलिस्टआव होनानै बिथांखौ खनसेबो थगायबावबाय। राजु बायदि बेक्तिनि थाखाय बिनिख्रुइ दुखु नांथावसिन आरो मा थाबावगोन? दिनै नुबाय नोङो क'क्राझाराव आदा डक्टर बेरलाव खारजि मोनहा मानसि नङा, राजु नार्जारि मोना मानसि नङा। इउपिपिएल आव बेसेबांबा गेदेर गेदेर रोंगौथि गोनां क'क्राझार जिल्लायाव मानसि दङ, बिसोर रावबो मानसि नङा, मानसियानो गैया। दिनै इउपिएल आव प्रमद बर'जों गोन्दो गोन्दो फरायनाय गथ'फ्रा ज' ज' जाजाय दङ दिनै, जायफ्रा जेबो सुबिदा मोनाखै। दिनै सासे एमएलए जाखानाय जयन्त बिथांखौ मानो होखो? आंहा जयन्त बिथांनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया, खिन्थु जों बयबो मोनसे इसुजों फैबाय थानाय, बयबो सोरनिबा मोजांखौ जों लुबैयो, जेखि अपजिसन पार्टियाव थाया मानो। आं कंग्रेसाव दा थाथों, बे बाथ्रा नङा, नाथाय मोजां हाबाया बयनिबो गेजेराव जानांगौ। आं दिनै राजु नार्जारिखौ होआबालानो बा सोरबा डक्टर बेरलाव खारजि बिथांमोनखौ होआबालानो जयन्तखौ होनायखौ खोब सारप्राइज। दा बेहायनो आङो मैया दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, मिडियाफोरनि सिगाङाव बुंबाय थादों जे प्रमद बर' बिथाङा दिनैहाय एबसुनि बोसोनखौ लागौ। He would like to listen the advice of the UPPL people. He would like to listen the advice of the ABSU. He like to listen the advice of the well-wisher of the UPPL team. But he cannot. बिथाङा दिनै ओरैबायदि सासे गोहो गोलोन्दां, प्रमद बर'आ गावनि बे बिटिसि नि चिफनि मर्जादाखौ लानानै, इउपिपिएल नि मर्जादाखौ लानानै बिथाङा दिनै गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया, गावनि डिसिसनफोरखौ बिथाङा खालामनो हाया। प्रमद बर' ডাঙৰীয়াই যি ভাবে সেইটো সি কৰিব নোৱাৰে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ কাৰণে বেলেগ আন এজনে ডিচিশ্যন লয়, সি যি কয় সিয়ে মানে। আজিৰ তাৰিখত চাওক, জয়ন্ত ডাঙৰীয়াই অলৰেডি এজন এমএলএ, সেই এমএলএ লৈ আহি এমপি কেণ্ডিডেট বনোৱাৰ মানেটো কি? ইয়াৰ अर्थটো সেইটোৱে, बिनि मिनिङानो जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मायासो बुंदों, नोंसोरो गोदाव सोराव दासान, एबारनि केन्डिडेटआ जयन्तआनो जानांगौ। জয়ন্ত হাৰে জিকে কোনো প্ৰব্লেম নাই, তাৰ এমএলএ টো ভাল থাকিব, সেই গতিকে জয়ন্তক দিব লাগে। মোৰ কেণ্ডিডেট আছে, আন এজন বেলেগ কেণ্ডিডেটক মই লৈ যাম আৰু জয়ন্ত ডাঙৰীয়া এনেকুৱা হ'ব আৰু কোনোবা এজনে আমাৰ মাজত এই তিনিকোণীয়া বিজেপি, ইউপিপিএল আৰু বিপিএফ। কোনোবা আৰু অলপ দুখ পায় আৰু নিৰ্দলীয় থিয় দিব। গোটেই আমাৰ প্ৰক্ৰিয়া সেইটো হ'ল হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ কথা। बेखायनो रायजो राजाफोर, नोंथांमोना खोब साबधान जा। प्रमद बर'आ नोंथांमोन साननाय बायदि बे मावनाय नङा। इउपिपिएल नि रायजो राजा, पार्टी मोजां मोनग्रा बिथांमोन, नोंथांमोननि साननाय बायदि बिथाङा मावनाय नङा। बिथाङा कमप्लिटलि हिमन्त बिश्व शर्माया असमनि मुख्यमन्त्रि जेखौ डिक्टेट खालामगोन बेखौसो मावगोन। बेखायनो नोंथांमोना बेबायदि गोदाव सोराव लिडारशिपनि उन उन थानानै नोंथांमोननि दाम गोसा समखौ आद्रि खालामजासे नोंथांमोना दले बले फैदो कंग्रेसाव। We are open. नोंथांमोनखौ जों बयखौबो welcome खालामदों। फारसेथिं नोंथाङा सोंनाय बायदि बिपिएफआ दिनैसिम होआखै। बिपिएफआबो दिनै होथ'नाय नङा। बिथांमोनाबो सोरनिबा खोथाखौनो नेबाय थादों आरो बे सोरनिबा खोथाखौ नोंथांमोना आं दिनै डाइरेक्ट होनो साना। आं बेखायनो बुंदों, दिनै खोब दुखुनि खोथा, बर' लिडारफ्रा दिनै आन्दलनखारि जोबमोन। बिथांमोना आन्दलननि स्पिरिट गैला। बिथांमोना कमप्लिटलि गाव गावसिनि सुबिदा बायदिनि थाखाय, गाव गावनि प्रिभिलेजनि थाखाय, गाव गावनि गाज्रिनि थाखाय मोनफ्रोमबो जाथियताबादि इसुखौ कम्प्रमाइज खालामबाय। आरो बे बिथांमोननि नाजानाय बिपिएफनि डिजाइन, बिपिएफनि policy, completely they have sold out to Himanta Biswa Sarma. बेखायनो बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, बिथांमोना आजिर थारिखत मिनिंलेस। बयबो रायजो राजाखौ आं खावलायनो सानदों, नोंथांमोना दले बले फैनानै कंग्रेसखौ समर्थन होफै। गर्जन मुसाहारि बिथांखौ नोंथांमोना नोंथांमोननि दाम गोसा भटखौ होनानै हो आरो देरहा। आङो दिल्लीयाव बे बिटिसिनि थाखाय खामानि मावफैगोन। आङो दिल्लीयाव थांनानै गासैबो बिटिसिनि जाथि जनगस्थिनि जानानै आं हाबा मावगोन। दा फैबाय थानाय इलेकसन केम्पेइननि थाखाय कंग्रेस हान्जाया मा इसुखौ लानानै रायजोफोरनियाव हाबो? फैबाय थानाय इलेकसन केम्पेनाव, बिसायख'थिनि बे निर्बासनाव कंग्रेसा एजेन्डाया बेनो, मुद्दाया बेनो, इसुआ बेनो। बे गोदोनि इसुआनो दाबो सोलायाखै जे जोंनि गेजेराव एग्रिकालसार सेक्टराव, आबादनि सेक्टराव उन्नति नांगौ। जोंनियाव दैनि बेबस्था गैया, सुइस गेटनि बेबस्था गैया, इरिगेसननि बेबस्था गैया। दैया बेबस्था गैयाबा जों माबाजों आबाद मावनो? दिनैनि जुगाव टेक्न'लजि जुग, बिगासे हायावनो 50 मन, 100 मन माइ मोनो। दिनै बेखौ जोङो खालामोब्ला मोनसे न'खराव, आंनि डिजाइना बेनो, कंग्रेसनि डिजाइना बेनो, एमएनपि, मिनिमाम मा होनोमोनलाय, निड प्रग्राम। दा बे हिसाबै जोङो बेखौनो लादों, मोनसे নখরাও যদি এটা পরিবারে যদি 2টা বিঘাকৈ মাটি থাকে, যথেষ্ট আমি অসমৰ পৰা দৰিদ্ৰতাটো শেষ কৰিব পাৰিব। কাৰণ मोनसे बिगायाव जोङो सिजोन मोननै आबाद मावोबा 100 मन माइ, बिगानैयाव जोङो 200 मन माइ। दा मोनसे न'खराव साथाम, साब्रै, साबा, পাঁচজনকে বেছি মানুহ নাথাকে। সেই 200 মন মাই আমি খাই দাই সেইটো বিক্ৰী কৰি আমাৰ ল'ৰা ছোৱালী খাতা কলম, স্কুল এডমিশ্যন, ড্ৰেছ পেছ আমি কিনিব পাৰো। সেই গতিকে আমি বেছিক নিডটো আমি মিট কৰিব খেতি দিয়া। এই গতিকে আজিৰ তাৰিখত বিজেপিৰ নেতৃত্বত, ইউপিপিএলৰ নেতৃত্বত আমাৰ এগ্ৰি পথাৰৰ একো কাম কৰা হোৱা নাই। बिथांमोना बेसिक डिजाइनानो गैया। जोङो बे बेलाखौ मावगोन। द्वितीयआ जाहैबाय जोंनि गथ' गथायफोरनो, जायफ्रा स्कुल कलेज बायदि बायदि डिप्ल'मा डिग्रि पास आउट जाबाय, बिथांमोननो साख्रि बाख्रि बेबस्था नांगौ। बे साख्रि आरो बाख्रि बेबस्थाया खालि जोंनि गभर्नमेन्ट साख्रिखौल' होना, जोङो प्राइभेट बेबस्था खालामगोन। बेखायनो जोङो कल कारखाना इन्डास्ट्रिखौ गायसनगोन जेरावबो। जोंनि डिजाइना जाहैबाय बिटिसि आव क'क्राझाराव सबसे देरसिन नर्थ इस्टआव टेक्सटाइल इन्डास्ट्रि बानायगोन आरो बे टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बांलादेशजों कानेक्सन जागोन। आरो जोंना 8:30याव जै बेल बुनाय लोगो लोगोनो बै रिफाइनारिनि बायदि, बै बिटिपिएस नि सालाकाथिनि बायदि हाजार मानसिया बाय हाबगोन आरो मावनानै दांनानै जानायनि साख्रिनि बेबस्था जागोन। आरो बेबायदिनो जोंना औवाया जोंनि मेन प्रडाक्सन। बाहाय औवाखौ जों तामिलनाडुआव हरो, औवाखौ अन्ध्र प्रदेशआव हरो। दा बेखौ जों हरा, जोङो बाहाय बेम्बु पेपार मिल लाबोनानै हाजार मानसिया बाहाय एमप्लयमेन्टनि बेबस्था मोनगोन। दिनै बिजेपिया, दिनै इउपिपिएल आ गय सफारिनि दामखौ साडेनलि ड्रप डाउन खालामदों। मानो बिथांमोना बर्डाराव बारहोआखै? बारहोयैनि खारनानो बेनो जे मोनफ्रोमबो फिसा फिसा, ডাঙৰ সৰু ডাঙৰ যিমান ব্যৱসায় বিলাক আছে, সেই ব্যৱসায়ক এই বিজেপিৰ ডিজাইনটো চবকে বঞ্চিত কৰিব আৰু থাকাৰ পইচাৰ ব্যৱস্থাটো একেবাৰে নাইকিয়া खालामगोन। बयनिबो थाखा खामायनायनि बेबस्थाखौ बिथांमोना एमटि खालामगोन आरो बयखौबो गरिब दरिद्रथा खालामनानै इलेकसनाव ख्लां ख्लां फैसानि आंखाल खालामगोन आरो बिथांमोना फैसा सारद्लानानै इलेकसनखौ गेलेनो नागिरदों। बेखायनो रायजो राजाफ्रा साबधान जा। बिथांमोननि डिजाइना जोंनि रायजो राजानि डिजाइन नङा। बिथांमोननि डिजाइना हिटलारनि design. By hook and crook बिथांमोना देरहानो सानदों। नाथाय रायजो राजाया जुदि ज' ज' फैयोब्ला, ओंखारबोयोब्ला आरो कंग्रेसखौ समर्थन होयोबा बिथांमोननि बे एनाय अत्यासार आरो हिटलारि जे डिजाइन, बे गैया जागोन। जोबथायाव मोनसे कुइसन, इउपिपिएल आरो बिपिएफ सोरजों कन्टेस्ट जागोन होनना सानो नोंथां? इउपिपिएल आरो बिपिएफ आ कन्टेस्ट जाया। बिसोर मोननैबो मोनसे पार्टिनि मानसिसो। मोननैबो बिजेपिनिनो ए टिम आरो बि टिम। कन्टेस्टआ जागोन कंग्रेसजों आरो बिजेपिजोंसो जागोन। Thank you, thank you.